केन्द्र नोंथां, बेथ' जोंनि थाखाय जोबोद खुसिनि बाथ्रा। जोङो नोंथां बायदि समाज सिबियारि न'खरनिफ्राय आंनि फिसाज्लानि थाखाय बिहामजो महरै मोनगोन। बेनिख्रुइ खुसिसिन आरो मा थाबावनो हागौ? बेथ' जोंनि थाखायबो जोबोद खुसि आरो गोजोनथाव खौरां जे नोंथाङा नोंथांनि फिसाला इन्जिनियारनि थाखाय आंनि फिसाजोखौ बिहामजो हिसाबै गनायना लानाया। गावसोरनि खुसिखौल' नायबाय। आंनि खुसिनि थाखाय जेबो सानाखिसै बिसोरो। आंनि खुसिनि थाखाय जेबो सानाखिसै। गावसिनि मान सन्मानखौल' नायबाय। एरै सासेया आंनि थाखाय बास्रा मा जानानै दङ? मा जानानै दं बास्रा गोदाव सोराव? आं बिनि अनगा बोरै थानो? आं थानो हानाय नङा बिदि। थानो हानाय नङा। बिनि अनगा थानो हानाय नङा। जौ नोंल'सै आंनि आंगो लोगोआ। नोंल'सै आंनि सुखु आरो दुखु बुजिग्रा। नोंनि अनगा आंहा बे संसाराव सोर दंबावो? माब्लाबाबो आंनि जानगाराव थानो दानाजा। आदा सोमखोर, नों बेवहायसो जौ लोंनानै गोदोना दं नामा? खबर मोनाखै नामा आदाया? माखौ? आब' रसमिखौ सोरबा इन्जिनियार नायनो फैदोंनो आरो हाबायाबो थिग जाबायनो। मा? नङा, बे माब्लाबाबो जानो हानाय नङा। रसमाय, आं बेफोरखौ मा खोनानो मोनखो रसमाय? रसमाय, नङा, बे माब्लाबाबो जानो हानाय नङा रसमाय। नों माब्रै मानिना लानो हागोन रसमाय? रसमाय! रसमाय! आं नोंनि अनगा बोरै थांना थानो?